Hello guys, welcome back to my channel Bibisika official logofor. Dinini video ana jabai Balisingayaw mane cultural artist program jadो आरोना night program बेवहाय माने आंखौ मोसानो खावलायनायलाय स थांगासिनो दङ इथिं नै आदामोन खोमसिसि नुदो आदा बाजै ओमफ्राय आदाबो दङ आइबो दङ जोंहा ओमफ्राय नै बे आनैसो बेलगेस्ट्रि स लोगोफोर नायलांबाय था गाइस नै प्रग्राम जानाय जायगायाव मोनफैबाय जोङो दा हाबसिगोन आरोना नै प्रग्राम जानाय जायगायाव हाबबाय नै मोनफैना जिरायना दङ स्टेज उनथिंजाय माखासे एक्ट्रेस सासेल' मोनफैना दङ आरोना दैनि एक्ट्रेसआ बेल' ओमफ्राय बाखिखिना मोनफैथ'वाखै Hey guys, नै आदा मेहेरमोनखौ लोगो मोनदों Hey guys, Bibisikaनि चेनेलाव ओमफ्राय Bibisikaखौ दिनै लोगो मोनबाय रौतायाव मोजां मोनदों बिराद बिउटि नङा बांद्राय बुंबाय नंगौ एकदम समायनाथार बयबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दामनानै होबानो जाबाय साबस्क्राइब खालामनानै ना थेंक इउ आदा मा भिडिअ लाबोयो नोंलाय बिदिनो ब्लग ओमफ्राय कभार डान्स ब्लग ओमफ्राय कभार डान्स बयबो सापर्ट होबानो जाबाय आदाया मस्ट पपुलार ना स लोगोफोर दे Hello everyone, khulumbai. Dini Angni Bibisika ni channel awhai आङो मिथि नार्जारी स आगैखौ प्रग्रामाव फैनायाव लोगो मोनदों आरो जों दा बालिसिहायावहाय बेवहाय खिथेरनि मुभि दिन्थिदों आरो लोगोसे आर्टिस कालचार नाइटबो बेयाव आगैयाबो फैदों मोसाबाय बिराद मोजां मोसानो गोरों आगैया थेंक इउ आब' ओमफ्राय दा आगैनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो बयबो सापर्ट खालामदो ना Bibisika official आरो आब' मिथि स बिउटि खालामलायदों इस बिउटि लायनो जेबो बिउटि नङा बिउटिया जारि जां ओमफ्राय जा माबा फैबाय माथो डायलग मा बुंखो मिथिला मोजां जादों थेंक इउ दे बिदिनो लोगो मोनबाय गाहाम नांबाय आरो लोगो नों जि मोजां मोसादों नोंनो पारफेक्ट आयौ थेंक इउ आब' हेलौ बिबिसिकानि चेनेलाव दिनै आंखौ बुंनो खाबु होलायनायलाय जोबोद साबायखर नोंनि भिडिअ नुजानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ आदा ओमफ्राय बिनि उनावहाय बिबिसिकानि इउटिउब चेनेलखौ बयबो नायनायजोंल' नङा लोगोसे साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो दामनानै हो बिथाङा बिराद बिउटि नङा बारा बुंबाय दे होमबा बयबो बिथांनि बिबिसिका चेनेलखौहाय बयबो साबस्क्राइब खालामदो ना ओमफ्राय लोगोसे लाइक खालामनानै कमेन्ट्सबो खालामहर बिथांखौ मोजां कमेन्ट्स हर जायिखौ फोरोंहरबानो जाबाय आरोखि थेंक इउ स माच बेखिनि बुंनायनि थेंक इउ एक्ट्रेस नोंगार आदा रिमल खोमसिसि नुदो गान गोदान बानायाखै नामा बानायबाय थादों ना ओंखारसिगोन दे ओमफ्राय बेयाव खनगोन नामा दा इयाव खना नोंनि खननाया थेंक इउ स माच वेलकाम स नायलांबाय था भिडिअखौ लोगो मोनबाय आरोना
कमेडि बुंनो रोंखायो आदा नबजित नार्जारि सबबो मिथिखायोनो नुखायोना स' मोजां जादों नार्जारि ना प्रग्राम थांखांबाय आरोना आदाया ग्रुप मोसानो थाखाय ड्रेसखौ चेन्ज खालामबाय एबाराव ग्रुप मोसानो नागिरदों आरोना जों साथामा ada Rasid fैदों नै most popular बर'नि एक्टर मोजां नाङो आरोना आदानि भिडिअखौ नायनानै सिनियर सुटि बायदि नाङो मोजांसो ओमफ्राय मोसागोन दा मोसा एसे ओरैनो मोसा मोजां प्रेक्टिस गैया जेबो गैया खिन्थु जेरै जायो एक्टर मानसियालाय रोंखायोना आबुलिना दा मोसागोन नोंहा दा बावैसो दा मोसागोन नै आदा नोंसोरना हिर' जाना फैखादों हिर'थ' नंला बोरायबाय मानो बोरै मोसाखो मोसाया दोङो दा मोसानो थिनबाथ' जाय आखाइफोरखौनो फिदिंनासै खोमसिसि नुदो रेस्रां जा खोमसिसि नुदो आंना मबाइला जाला मोसागोन ना मागोन मोसागोन गान माने बिदि रेडियानो गैया रेडि गैया ए एकनि जा मोजां मोसाखायो माथो नोंलाय स्टाइल खानायखौ हासबाय खानायखौ हासबाय एसे मोजांसो नाङोमोन दे दा नुनो मोनगोन मोसाबाथाय नोङो लाबानो जाबाय ओइथिं लायगोन दे खाला आब' गिताश्री फेमास मस्ट फेमास सिंगार दा खनसिगोन आरो बेहाय स्टेजआव गाखोसिगोन नै दा आरो गोदान सं बानायबाय थादों नों आइटेम सं मोनसे आरो फैगासिनो दङ बे रेगे रेगां प्रडाक्शननिफ्राय फैगोन स' नोंथांमोना साननैसो नेथ'बावदो अलरेडि जाबाय मेथाइआ आरो फाइनेलाइज जाबावनो दंबावो आरो शुटिं जागासिनो दङ शुटिंआ जोबबानो रेगे रेगां प्रडाक्शनाव रिलिज होनाय जागोन लोगोफोरनो फैगासिनो दङ नोंथांमोना खोनासंनो मोनगोन जा मोजां मोनखायो आं थेंक इउ वेलकाम ओमफ्राय नै आब'नि बिनानाव आरो असे बियो मानो आंना मलिना रामसियारि ओमफ्राय एसेसो बेलेग आरोना महरा दे मोजां स' लोगोफोर मुलाम्बाय था स' ओमफ्रायो आदा राजु मोनदां नै आदा राजुआ देलायगासिनो लगानायदो दे मोजां मोसादे रायजोफोर मेथाइ खननायानो खनना दिनै मा खोनासंनो मोसानाय मोसाग्रा माबायदि दासो मोनफैदो आरोना मालायखौल' सिनायथि होबाय थाबा जानाय नङा बिथाङा गामियाल'नि रायजोफोर मिथि नार्जारि बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायनाय बिथाङा जोबोद एक्टिं गोरों आरो ब्लगबो बानायो आरो मेथाइबो खनो लोगोफोर बे खननायखौ इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन मा चेनेलाव एगारगोनथाय मिथिया आरोना लोगोफोर नायलांबाय था जोंहा आगै DID लिटिल मास्टारनि CC5 विनार नै आगैखौ लोगो मोनदों बिथाङा नबजित नार्जारि ओमफ्राय नै मादै बिनि मा मोसागोन आदा मोसागोन आं बर' सङो मा गानखौ मोसागोन रिमिक्स दं रिमिक्स ना दे होमबा मोजां मोसादे गाइस नै ओंखाम फैबाय मोसाखांना ओमफ्राय ओंखाम जानोसै आरोना नै आब'मोन दङ आब' अनसुमै ओमफ्राय आब' अनसुमैनि बिएफ दं नोंहाबो जादो जुरि मिलायदों समायदों ओमफ्राय आब' मिथिमोन नै आब' आदानिसोमोन ओमफ्राय जानोसै
नै आब' मिथिलिजाजों आंजों ओंखाम जानानै फैबाय ओंखामा गोथाव जादोंमोन ने बिराद गोथाव बेदरा लकेल खोमसि सिम जोब्बाय हनै जालाबा सोलिगासिनो